दा मखे सिनि तिप्रा सारनि आगेयो माइ सुकजानेन मते ताबुक तो मेल मेसिन माइ फेने मेसिन सुपाइजा ताबुक तो नांलिया आगेयो इनके जमुनक सखाइना याथि बैना सुगै हुंनि माइ रागै माइ फ्रांगै याथि बै सुगैनो मासागो ताबुकबो सिनि साका साका के पारा कामियाम जायरौखे बकागियाखौ तावबो तुंखौ नायदि बुखुजो किसा सुगै फुनुले बाहायखि ये किना और माइ दागै माइ सु इनकेमनो दिंगि हियो तो दिंगि ना माइ सुयो दसंगे ताबो बुखुजो बे कौ सालायनाय ओ दिंगि नि बेपार न तुये बत मा साना बन कुपि सें स्ट्राइस के सिलेन साइटोंनाय तो हामबाय इनके संखे अबहाय सिनि अब त्रिपुरा सारंनि इनके आगे वत सिनि चुसै राव अबहायके अबबाय माइ सगै अब खाये माइ सलामना माइरं खैया और न बानावै सागोसं अबहाय जोंबो अबहायके न ताबो बानावै सागो ताबो रोंखौ नों रोङै दं दा बुखुजो किसा सौफुनले या थिबे आयें काखिसे आयें किसाजों ना म एकटा तिप्रा सारनि मेसिन वाले ना यागनि बानानोसै एबो काइसा बुखुजो सुपाइजा दा किसा काय फुनला बुखुजो दा बाहाय हिलिया दबो एके कान फुके लिंना yang bisa kain nih hando ayang keluar kak ya tiba kakak ingke bahaya ke su tuh saja nih jauh mai dakhe mai sujoge guriungwe mai rong hang na